दमदमानि गवालबिलाव थामथि खेब मागो फोरबो खुंफुंदों। थांनाय 20 जानुवारिनिफ्राय जागायनानै सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे फोरबोखौ खुंफुंदों। फोरबो फालिनायनि गेजेरजोंनो दोरोङारि गेलेनायनि अनगायैबो केसेटनि मेथाइजों मोसानाय बादायलायनाय, बुलुर गेलेनाय बादायलायनाय, लोगोसेयैनो ओनसोलनि गोरों फरायसुला फरायसुलिफोरखौबो मान बावनाय जायो। मख'नो गोनांदि मागो फोरबो फालिनाय हाबाफारिनि साफ्रोमबो मोनाबिलिनि आयदायाव बिहु मोसानायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुखौबो दिन्थिफुंनाय जायो। बेबायदिनो दिनै थामथि खेब मागो फोरबो फालिनाया मेहेरगोनाङैनो जोबलाङो। আজি আমাৰ এই গোৱালবিল গাঁৱত তিনিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে উদযাপিত কৰা ভোগালী উৎসৱটিত আপুনি বা আপোনাৰ চেনেলটো আহি আমাৰ এই গাঁওখনত যি আমাক সহযোগ কৰিছে তাৰ বাবে আপোনাৰ চেনেলক ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি এই অনুষ্ঠানটি একচুৱেলি আমাৰ তৃতীয় বৰ্ষ, আজি তৃতীয় সংখ্যক আমি পালন কৰিছোঁ। যোৱা 2 বছৰত আমি এদিনীয়া কাৰ্যসূচীৰে পালন কৰিছিলোঁ, যিহেতু এতিয়া আমি তিনিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে পালন কৰিছোঁ। যিহেতুকে আমি ৰাইজৰ বিপুল সঁহাৰি পাইছোঁ, ৰাইজে আমাক সহযোগ কৰিছে, সহায় কৰিছে, সেইকাৰণে আমি এদিনীয়া এৰিয়া আমি তিনিদিনীয়া কৰিছোঁ। এতিয়া আমি আগলৈকে আৰু চিন্তা চৰ্চা কৰি আমি ভাবিছোঁ আকৌ আমি ইয়াতকৈ দীঘলীয়া কৰিম। যিহেতুকে এনেকুৱা অনুষ্ঠান আজিলৈকে গঢ়ি উঠা নাই। আমাৰ এই প্ৰথম আমাৰ গাঁৱতে গোৱালবিল গাঁৱতে প্ৰথম আমি উদযাপিত কৰিছোঁ। সেয়েহে আমাক ৰাইজে বহুত সহায় সহযোগ তথা উৎসাহিত কৰি আমাক আগবাঢ়ি যাবলৈ উৎসাহ জনাইছে। সেয়ে আমি আগলৈকে আমি ইয়াত বহলভাৱে কৰিম। এইখিনিকে কৈ মোৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो य20 निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा य20 निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।